Hi guys, welcome back to my channel Botoland Entertainment. Da dong आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुगाव दं माने थाखाय जाहैबाय बेयावनो दिनै जों मोनसे खोनाफेरि नुफेरि जायगायाव थांनो नागिरदों माने बेखायनो जोबोर एक्साइटेड जाना दं लोगोफोर थांगोन जयै थांगोन जोङो उदालगुरि सानै लोगो दं बिसोर थांगोन आरो आं थांगोन आं जाहैबाय बाक्सानि जाहैबाय बाक्सानि होनब्लाबो दा गगामु धेमाजिनि जाथ'ना दंथ'यो बर्तमान जों दिनै थांगोन माबानो मा नाम दिमु दैमु ना दिमु मिथिया दिमु बे मोनसे पिकनिक स्पट आरो ना बे जायगायाव जों थांगोन नायगोन ओमफ्राय बेयाव माखासे जोंनि सार लोगोमोन फैगोन टिचार स्टाफ फैगोन माने दा जोङो बिराद एक्साइटेड जाना दं ओमफ्राय नै आं दा ओंखारगासिनो नैबे आंनि रुम जाहैबाय रुमाबो गोदान दै बिराद डिसिप्लिन गैथारा माने ओमफ्राय नै बे आंनि दासो एसे माबा बानायगासिनो आं बानायनो माने ओरैनो हम स्टुडिअ सेटआपफोर लासै लासै खालामलांबाय थानो सानदों बेयो आंनि दाख्लैसो बायनाय एमाजनाव एकस्टिक फम जाय माने साउन्डखौ माबा खालामो साउन्ड माने इक' जानायखौ एसे रिडिउस खालामो ना बेखायनो बेखौ होनाय जादों ओमफ्राय दासो एसे बारा डिसिप्लिन हरनाय रुमाबो गोदानसो नालाय थ' गाइस जोङो दा थांनो ओंखारबाय एसे आथुर जाबाय टाइमा जाखो 6:21 बेनिफ्राय गगामुनिफ्राय आइ थिंक 1 hour 30 minutesफोर लागोन आरो ना एसे गोजानानो एसे ड्राइभ खालामनांगोन थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो आं दा बेग लाबाय बेगाव एसे गामसा लाबाय दुगैनोफोर मोजांफोर जायगा दंबा दुगैनोसै नामा ओमफ्राय दा आङो ओंखारलांसै लोगोफ्राबो आथुर जाबाय नालाय नेबाय दं लामायाव बिसोरो ओमफ्राय हेलमेट लाबाय थ' गाइस चलो औ सुइच अफ खालामनांगोन ना माबाखौ औ लाइट अफ खालामनांगोन थ' गाइस नैबे थिंजाय आंनि किटचेन नैबे किटचेन सेंग्राफोर थाग्रा नालाय जेनेबा जानला मेला जोंना थ' गाइस नै आं दा राइडखौ स्टार्ट खालामसै आं रुमनिफ्राय दा ओंखारबाय आंनि बाइक बोराय हन्डा SP 125 दाम खमनि गैया नै नाय आंनि बाइकआ बेनो एखेबारे दाम खम खारबानो जायो माने आंनो ओमफ्राय दा नोंहाथ' दा ग'प्र'बो गैया कामप्र'बो गैया दा स' एसे भिडिअ लानायाव डिस्टार्ब जासिगोन थ' गाइस चलो थ' गाइस नै जोङो दा जियादआव मोनबाय जियादआव जोबोर मोजां भिउसा ओमफ्राय बारा गोजान गैला धेमाजि माबाया टाउना ओमफ्राय आंनि उनाव दङ मिस्टार जौगासार बिथाङा उदालगुरिनि ओमफ्राय दा फन खालामनो थाखाय आङो समायना खैराबारिनि मिस्टार सारिनाबो रैखा नार्जारि So guys, दिनैनि प्रग्रामखौ जों लादों जास्ट जोंनि माखासे सारमोनखौ लोगो हमज्लायनायजों लोगोसे जायगा नायनाय माने 2021 निउ एपइन्टेड टिचार धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोदान निउ थिसनजानाय LP टिचार जों जयै गासिबो दिनै लोगो मोनज्लायगोन स' पुरा एक्साइटेड आरोना बिथांमोनखौ जोङो वाट्सएप ग्रुपफोरावल' रायज्लायबाय थानाय जायो बिथांमोनजों स' दिनै फिजिकेलि लोगो मोनलायगोन बुहुत इन्टारेस्टेड माने मोनसे गोदान एक्सपिरियेन्स आरोना आरो बेनो आंनि फार्स्ट टाइम सिमन सापरिथिं फैनाया Oi, nih guys, finally जों फै धेमाजि टाउन मोनफैबाय नायना ला गाइस जायफोर नुवाखै धेमाजि टाउनखौ नैबेनि धेमाजि
टाउना धेमाजिनि मानसिफ्राथ' आंखौ दा मिनिसिगोन बे धेमाजिखौ नुवाखै होननानै स' गाइस जायफोर नुवाखै नायना ला बड'लेण्डनि बा सोरबा नुफेरिफोरा नायना ला नै बेनो दा फुंनि टाइम नालाय बारा मानसि गैया दै गाइस नै दोंफादोंलायनो माबा एसे एनैल'सै आरोना बारा मानसि गैया फुंनि टाइम ओमफ्राय गाइस नै बे धेमाजि मेन टाउन खिनियाव बारा बर' मानसिफोर गैखाया दै गेसेंखा जोंनि बर'फोरा दङ गगामुगाव ओमफ्राय सिलाफोथाराव एसे दं ओमफ्राय सिमोनसापुरियाव हाइस्ट मेजरिटि दं बर' ओमफ्राय हजों जुनायसिम दं आरोना नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांबाय थागोन फारि फारि जायफोर नुवाखै नै टाउना एसे माबाया गोलावानो दै टाउना ओमफ्राय हाबख'नो बबेथिंबा एसे माबा दं नामा आंबो बारा बेरायजोबाखै रै धेमाजि टाउनखौ नै स्पिड ब्रेकार बिराद गोलावानो दे बा थ' गाइस नोंथांमोना टाउनखौल' देखायबाय थाबा एसे बरिं मोनगोन जोबोर गोलावलै बा तामाम गोलाव बे थ' गाइस नै जों दा सिला फोथार मोनफैबाय सिला फोथार ओमफ्राय दा दसे जोङो साहाफोर लोंना लानोसै ना बेनो सिला फोथार टाउना नै जोंना राइडारा रेखा नार्जारि बिथांमोना ओमफ्राय नैबे अर्गें बिथाङाबो अदालगुरिनि ओमफ्राय नैबे जोंनि सार जौगासार सिमतारि दा जों दसे सालांसै ना मा होनो दसे रेस्ट लानोसै बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा मेगनाव आंनि उन्दुनाय गैला गाइस फाइनालि जोङो मोनफैनायनि लामायाव जोङो दिमु लामायाव जोङो वाव पिक्सार जोबोद समायना अरुणाचल बायलें थाबायनाय आंनि सना सिमेन्ट दैमानि बाला गोरानावाखै अरुणाचल हाजोआव गाइस नाय लोगोफोर अरुणाचल हाजोआ जोङो अरुणाचला फैबाय आयु what a cloudy wow लामाया बेखिनियाव एसे गाज्रि गाइस हाजोनि लामाथ' बुस्थुआ So guys finally arrived. Hey sir! Lagaw! Hey! Lagaw! Finally they arrived guys. Finally जों सफैबाय. Nice to meet you, sir. जोंना बेनो पिकनिक स्पटआ नै बेनो पिकनिक स्पटआ एकदम गासिबो अरुणाचलनि हाजो मोजां भिउ सानाय लागोन गिदिर जायगा जों बेयाव लागोन guys नाय गासिबो सार गोजा नै बिसोरो लकेल दादा बिराद लकेल दादा बिसोरो ঠিক আছে तो गाइस जों दिनै बेयाव फैदों जास्ट सारमोनखौ लोगो हमलायनो माखासे सारमोनखौ लोगो हमलायनो थाखाय जों फैदों बेयाव लोगोसे जायगा बानायनाय जाबाय ओमफ्राय बिदिनो मिटआप खालामलायनानै लोगोसे स्मल पार्टि खालामनाय जागोन दिनै स' गाइस जोबोर एक्साइटेड आरो जोबोर गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै माखासे सारमोनखौ लोगो मोनलायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों मानोना बिसोरजों माने जोङो वाट्सएप ग्रुपफ्रावल' रायलायबाय थानाय जायोमोन माने फिजिकेलि लोगो मोनलायाखैमोन स' दिनै लोगो मोनलायबाय फाइनालि जोबोर गोजोननाय मोन्दों धेमाजियाव एक्सुवेलि नैबे माबासो दै अरुणाचल प्रदेशसो बे अरुणाचल प्रदेशआव गोलैयो बेयो दिमु दैमा ओमफ्राय गोसो दंबावो सिमोनसापुरि नायनाय सिमोनसापुरिया बेनिफ्राय बारा गोजान गैला खाथिसै ओमफ्राय गोसो दंबावो आरो जुनाय नायनो सानसेब्लाबो थांगोन बेरायजोबगोन धेमाजिखौ जोबोद गोजोननाय मोन्दों
उनथिंजाय नुनो मोनदों नोंथांमोना संगासिनो सावगासिनो आरो लोगोसे जिरायगासिनो सारमोना Lockdown Hai. बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों धेमाजि जिल्ला लोगोसे लखिमपुर जिल्ला जा 2020 मायथाइनि 13 हानजानि जोहै गोदान एपइन्टमेन्ट मोननाय गासै फोरोंगिरि सारमोनजों जोंना मोनसे लोगो हमलायनाय मोनसे सिनायथिनाय फोरबो बेनि गेजेरजों गिबियावनो गासै रायजो राजानिसिम सिबिनायखौ बावहरग्रोबाय दिनैहाय नैबे धेमाजि जिल्ला सिङाव थानाय डिमु जा अरुणाचल बे हालामाव मोननैबो जिल्लानि गोदानै एपइन्टमेन्ट मोननाय गासै फोरोंगिरिफ्रानो दिनै मोनसे लोगो हमलायनाय मोनसे सिनायथि लानाय मोनसे जों फोरबो लादों नैबे जाबाय बिथिंनाव नैबे ओरै स्राय स्राय बोहैनाय दैमा बेनो जाबाय डिमु बे अरुणाचल हालामाव गोसारनानै दङ बे धेमाजि आरो लखिमपुर जिल्लायाव जोंनि आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय गोदानै नैबे प्राइमारि स्कुलावहाय एपइन्टमेन्ट लाफैदों गोबाङानो दं सोरबा उदालगुरि सोरबाबा दङ बाक्सानि लोगोसे थाखानाय गागि बे जिल्लानि सिङावनो थानाय माखासे फोरोंगिरिफोर दङ जोङो गोबावनिफ्रायनो नैबे दिनैनि हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो होननानै सानबाय दंमोन फाइनालि दिनै जाबाय जों गासैखौबो लोगो मोनबाय जोङो गोबाङानो जोङो सिनायथि लानाय फोरबोआ जोंना दिनै जाफुंबाय बेनि थाखाय आं गासै जोंनिनो आंगो फोरोंगिरि मेम गासैखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि बे आंनि पार्सनेलिनिफ्राय आं नैबे सिनायथि लानाय फोरबोखौ आङो सारमोनखौ गोदान सारमोनखौ लोगो मोननानै आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों आं बेखौ बुंबाय